jadi ketat dia jerai hai nangis sangke ada temptation apa ini jadi dengan kau ni jerai nari kau ni dah dendeng neng nunai lega temptation jagan ane biko mana lebih kan dari Beni kena ceng ni gesau jelah ketar jika jerai kena lagi biko dah dendeng kena ini mah ceng ni siapa nak ceng dah pun main ni berai kelas ni dia ada loblah bi lublah kan tik pi dene neng no baba mencit durbal sadung lah Syaitan ap neng ni durbal takul anak ni ne bi neng kau papo neng kau bi phul boh neng kena ceng jelah ketar jesu sepung cai ablah ketar juga ceng kau bi pasap kelam dan bini kena jangan kata jeng sepung cabai tanah takai Ishwari getar batraku ahar badi zanena di tepi joni dui dah di puna pungde sari jagran kotwa jirai bimani ahar ko sapna hamlai bebadi ne lengsere istane batraku orai be janu hamlai mana Ishwari batrajeng det langai fैयो बासायजानाय फैयो बे बाथ्राखौ पिथुरा फोथायारिफोरनो बुंहरो दिनाव दिन जोङो इसोरनि आहारखौ जानो नांगोन आरो प्रार्थनायाव नांथाबनो नांगोन आंथ' दाना बोरायनानैसो बांसिन आं इसोरनि रावखौ फरायनो गोनां जाबाय आङो प्रभुखौ धन्यबाद होयो जेब्ला हरनि दुइथा आरायथा जायो उन्दुनो होआ सैथो दै आं सैथो खोथाखौ खोन्थादों बे उन्दुनो होनाय नङा गोसोआव एखेबारे उसुखुथु खालामगोन बे फोजाबाय थागोन आरज खालामदो आङो हान्थु खोरायनानै आरज खालामनो गोनां जायो आं बे समाव बुङो प्रभु मा मानि थाखाय आरज खालामनो गोनां नों खोथा प्रभुआ खोथायो आरज खालामनो इसोरा बे खाबुखौ होयो अनजिग्राफोर खोथादों नोंथांमोननो इसोरा दिनैहाय जोंजों रायज्लायनोबो लामा नायबाय थायो जेरै सासे गथ'आ थाबाय सोलोंनाय रायज्लायनाय बे गथ'नि रायज्लायनायखौ बिबै आरो बिबौआ बिमा आरो बिफाया नेबाय थायो बिसोरनि फंनैसो रायज्लायनायखौनो जोबोद खुसि मोनो ओ इसोरा नोंजों रायज्लायनो थाखाय लामा नायबाय थायो नों जेब्ला रायज्लायगोन प्रभुआ जोबोद खुसि मोनगोन आरो नोंनो बियो गोनां बिसिफोरखौ खोन्थागोन आंखौथ' फुथुआ आङो आरज खालामबाय थानो गोनां जायो बाइबेल फरायनो गोनां जायो प्रभुखौ आं हाजासे धन्यबाद होयो दा अनजिग्राफोर बे गोथार जिउनि खामानि मावनायफ्रा बेनो बेनिखायनो बुंदों बाइबेलावहाय जों नायब्ला नुगोन मथिनि 6:13 नायब्ला नुगोन जिसु ख्रीष्टआ मा प्रार्थना खालामनो फोरोंदों बुंदों बेवहाय पाप आत्मानिफ्राय आंखौ हमथा होननानै जिसु ख्रीष्टआ आवसालाफोरखौ गुबुन मानसिफोरनो फोरोंदों आरो जहनि 17:15 नायब्ला नुगोन माबायदि प्रार्थना खालामदों जिसुआ बेबायदि बिफानो आरज खालामनो हे आफा आंनि मानसिफोरखौ नोङो पाप आत्मानिफ्राय हमथा माने पाप आत्माया नागिरबायो नोंखौ पाप मावहोनो पाप आत्माया आख्रम खालामनो नागिरबायो बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ बिफा इसोर आरज खालामनो हे आफा आंनि मानसिफोरखौ नोङो पाप आत्मानिफ्राय हमथा अनजिग्राफोर जोङो बे गोथार जिउजों जेब्ला सुफुं जागोन बा दैदेनजागोन अब्ला नोङो इसोरजों नांथाबनानै थानो हानाय इसोरनि बायद्धता जानो हानाय ना इसोरनि बोसोन मानिनो हानायाव गोथार जिउआ हेफाजाब खालामो जायनियाव बे गोथार जिउआ
dong be obagi thakka moनगोन बेनिखायनो पौला बुंदों गालातिनि 5:25 मोनाव जोङो गोथार जिउजोंसो थांनानै थायोब्ला जों जिउजों थाबायनि गालातियारि मण्डलिफोरखौ बुंहरदों अनजिग्राफोर जोङो सेबाव आवगायनो जायफ्रा दिनै गोथार जिउजों सुफुंजाबाय बा दैदेनजाबाय बे मानसिफ्रा देरहासार जीवन जापन खालामनो हागोन आरो बेनि दिनाव आत्मानि नयथा फिथाइ थायो गोथार आत्मानि नयथा फिथाइया मा गालातिया 5:22 नायब्ला नुगोन बेयाव बुंनाय जाबाय अननाय ना गुबुनखौ अननो हानाय रंजानाय दुखुनि समावबो रंजानो हानाय सैसोनाय गासै बिसयावबो सैसोनो हानाय आरो मोजां भाब गुबुनजों बियो मोजां भाबजों थानो हानाय शान्ति भाब गुबुनखौ गोजोन होनो हानाय आरो फोथायसोग्रा इसोराव निर्भर खालामनानै फोथायनानै थानाय आरो गावखौ हमथानाय गासै बिसयाव गावखौ हमथानो हानाय बे नयथा आत्मानि फिथाइया बेनाव थायो आरोबाव मोनसे खोथा अनजिग्राफोर पापनि फल'फोरा नोंनाव नुजाथिबाय थागोन नों बेखौ बादा होनो हाया नों परित्रान मोनबायब्लाबो गोथारथियाव मोनबाय गोथारथियाव नोंखौ दैदेनबाय थादोंब्लाबो पापनि फल'फोरा नोंनाव नुजाथिबाय थागोन नों बेखौ बादा होनो हाया उदाहरन लाबोदों नै मासे दाउखाया नोंनि खर'साजों बिरबोब्ला नों बेखौ बादा होनो हागोन ना ओइ दाउखा आंनि खर'साजों दाबिरबो बादा होनो हागोन ना हागोनलाय हाया पाप आत्मा नोंनाव नुजाथिबाय थागोन नों बेखौ बादा होनो हाया आन्दै बे दाउखाया नोंनि खर'आव बासा लानो नागिरब्ला हानाय हाया बादा होनो हा मानोना खर'आ नोंनि अनजिग्राफोर गोथार जिउआ नोंनि जिबनाव थानानै नोंखौ दैदेनगोन जेब्ला नोंखौ बोलोग्रा खालामगोन देरहासार खालामगोन दा अनजिग्राफोर गोथार जिउजों सुफुंजानाया बे खेबसेयावनो जानानै थाङा बे सुफुंजाबाय थानांगोन दैदेनजाबाय थानांगोन सानफ्रोमबो जों दैदेनजाबाय थानांगोन बे खेबसेयावनो जोबनानै थाङा गोथार जिउजों दैदेनजाबाय थानाया एखेबारे गोनां अनजिग्राफोर दे दा आङो जोबनायाव लाबोनो हास्थायदों दिनै फोथायग्रा जानानैबो बासायजानायखौ मोननानैबो गोथार जिउखौ नाजावनानैबो दिनै नोङो गोथार जिउखौ उनाव दोननानै गावखौ गावनि गोसोनि मासियाव जिरायदों नामा नों गावखौ दैदेनदों नामा आरो गोथार जिउआ नोंखौ दैदेननायनि नोंहा अबयथा दंना गैया नों जे गोथार जिउजों दैदेनजादों दिनै अनजिग्राफोर बे बिषया जोबोद गोनां बे बिषया जोंनो नांगौ रिभाइभेल जाबाय जागरण जाबाय 1979 सननिफ्रायनो दिनै 45 बार जानोसै देग्लायनिफ्राय दा 45 बार जागरण जाबाय 45 बार इसोरनि रावखौ जों खोनाबाय 45 बार दिनै मानसिफ्रा इसोरखौ गथायबाय दिनै नों परित्रान मोननानैबो गोथार जिउखौ मोननानैबो गोथार जिउजों दैदेनजानायनि अबिगथा दंना गैया नों गावनो गावखौ दैदेननानै दिनै नोङो मानसिक अबस्थायाव जिउ खांदों नामा नों जेब्ला गोथार जिउखौ उनाव दोननानै गावनो गावखौ दैदेनगोन गोथार जिउआ जोबोद दुखु मोनो जोबोद दुखु मोनो आंथाय मानसिनि इसोरा मोनसे साधनता होदों आं होननाय मोनसे सोदोब बे आं होननाय सोदोब माने दिनै मानसिखौ दिनै पापाव खोख्लैयो दिनै आं होननायखौ नों दोनथ'नानै बिगोमा
आंनियाव नों जिरायफैनानै नों बुंगोन नामा दिनैनिफ्राय नों आंखौ दैदेननानै बुंगोन नामा जों जेरै गोथार जिउखौ नाजावनानैबो गोसोनि मासियाव जिरायहोआलाबा गावनो गावखौ दैदेनगोन बेयो आत्मिक जिबनाव देरहासार जानो हानाय नङा बे बोलोगोरा जानो हानाय नङा इसोरनि हिसाबादि मावनो हानाय नङा अनजिग्राफोर दिनैनि आयदा दिनै बुंदों गोथार जिउजों सुफुंसार आरो नोंथांमोननि जे आयदा बुंदों आन्थाय दाबो खाबु दं गासै गोसोजों अपमास खालामनानै दाहाजों गिदिंनानै आंनाव फै मानो फैनांगौ जोंनि मोदोमनि सर'फोरखौहाय दबथायनो थाखाय मोदोमनि सर'फोरखौहाय दिनैहाय फोजोबनो थाखाय गोथार जिउजों दैदेनजानो गावखौ गुरै खालामगोन जेब्ला नों बुंगोन जेब्ला प्रभु आं उनाव थानायसै गोथार जिउ आंनि गोसोनि मासे जिराय नों आंखौ दैदेन जेब्ला नोङो प्रभुनो स्वीकार खालामगोन प्रभुआ नोंखौ दैदेनगोन नों नोंनि गोसोखौ जासि नोंनि गोसोनि मासेखौ जासि प्रभुआ जिरायगोन आन्थाय प्रभुआ ना ब्रा खालामनाय नङा ब्रा जिराया बियो नोंनि खावलायनायावसो नों होनायावसो बियो जिरायगोन नोंखौ दैदेनगोन सैताना हले ब्रा हाबगोन पाप आत्मा हले ब्रा हाबगोन ब्रा नोंखौ दैदेनगोन गोथार जिउ धार्मिक बियो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट बे धार्मिक बे सत्य नोंनियाव ब्रा खालामनाय नङा नों जेब्ला जासिगोन प्रभु आंनि गोसोखौ नों लाफैदो आंनि गोसोआव जिरायदो नों आंखौ दैदेनदो आव गोथार जिउ नोंनाव जिरायगोन नोंखौ दैदेनगोन आरो नोंखौ इसोरा बोलोगोरा खालाम इसोरा गावनि राव बुंनाय खोनासंनाय नोंथांमोन बयनिबो फारसे बोर गोनां खालामदों आं खावलायदों नोंथांमोना गसंगोन ना दे जों बयबो गसंगोन जों दिनै प्रभुनाव बेबादि खावलायगोन नोंथाङा नोंथांनि मोदोमनि सर'खौ लानानै बेबादि सोलिदोंमोनब्ला आरो नोंथांनो माबा मोनसे दुर्बलता थानानैहाय नोंखौ सैताना जुदि भुल मावहोबाय थादोंब्ला बे दुर्बलताखौ नोङो खोथा बुं आफा आंनि बेबायदि दुर्बलता दं आंनि बेबायदि सर' दङ आंहा राग जोंग्रा दङ आंहा बोराबग्रा दङ आंहा रायग्रा सर' दङ आंहा बखिग्रा सर' दङ प्रभु बे सर'निफ्राय आंखौ नोङो गोजान खालाम प्रभु नोङो नोंनि गोथार जिउजों आंखौ नों दैदेन बे सर'खौ लानानै दिनै आंखौ सैताना भुल खालामहोबाय थादों आफा नों आंनि मोदोमाव थानाय आंनि जिबनाव थानाय बे आखुखौ बे सर'खौ नों बोखारदों बुं जिसुआ दिनै नोंनिफ्राय बोखारगोन नों बुंब्ला आबोन खालामब्ला नोंनि गोसोआव जिरायगोन बेयो नोंखौ दैदेनगोन जों आखाइ दिखांनि नोङो नागिर नोंनि दुर्बलताखौ नों नागिर आरो नों प्रभुनो खोथा दे जों लोगोसे आरज खालामनाय गाव गावनि भाषाजों आरज खालाम गावनि गोसोनि खोथाजों आरज खालाम आरो नों गावखौ प्रभुनो खोथा आरज खालामदों सोरगोआव थानाय अनसोलै सिराफा नोंनि गोथार आथिङाव खर' गंग्लायबाय नोंनि आथिंखौ हमनानै खुलुमबाय आफा प्रभु नोङो दिनै नोंनि अननाय होनो नों दिनैहाय राफुंसार ख्रिस्टियान जीवन जाबन खालामनो नों दिनै इच्छा जायो नोंनि लुबैनाय बादि दिनै ख्रिस्टियान जीवन जाबन खालामनो नों दिनै इच्छा जायो आंसै आफा जों जेब्ला मोदोमनि लुबैनाय बादि थाबायगोन मोदोमजों दैदेनजागोन आफा गावखौ गावनो दैदेनगोन अब्ला मोदोमनि लुबैनाया फैबाय थागोन पापनि फोरमाना दिनै फैबाय थागोन बेनिखायनो आफा जिसु नोंनो प्रार्थना खालामदों आफा बेयाव नोंनि फिसाफोर दिनै नोंनि फिसाफ्रा नोंनो खोन्थादों गावनि दुर्बलताखौ नोंनो खोन्थादों गावनि दिनैहाय मोदोमाव थानाय जिबनाव थानाय पापनि सर'खौ दिनै नोंनो खोन्थादों आफा पृथिबियाव जेसेबां सम थागोन बै सिरपा बे पापनि सर'आ दिनै नोंनि फिसाफोरखौ दिनै दुर्बल खालामबाय थागोन बोलो गैयै खालामबाय थागोन सैताना दिनै भुल खालामहोबाय थागोन आफा जिसु दिनै नोंनि फिसाफ्रा गाव गावनि दुर्बलताखौ नोंनो खोन्थादों गावनाव थानाय पापनि सर'खौ नोंनो खोन्थादों सिरापा अ प्रभु जिसु क्राइस्ट नों अननानै बोखानानै गाहार
Oh, Prabhu Jesus Christ, nang pe papi surako, madamau thanai papi aku ko, dini bakhane thake, Ishwar apa, nang nani gathar jiu ko, nang dini hai, gathar jiu de nang jirainani nang ni psaprko teren, apa jisu dini caipra dini ahaban kalambai, caipra dini jasibai gauni gosoko, गावनि गोसोआव दिनै जिरायहोनो थाखाय जायफ्रा दिनै आह्वान खालामबाय प्रभु जिसु ख्राइस्ट ओ गोथार जिउ नों हाब नों जिराय नों बेखौ दैदेन जाहाथे पापी बोलोग्रा ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हायो देरहासार जीवन जापन खालामनो हायो प्रभु दिनै प्रार्थना खालामदों सोर हालेलुया प्रभु जिसु हालेलुया आपा दिनै नाम जाथे आपा जिसु दिनै नाम जाथे Hallelujah, Prabhu Jesus Christ. Nini naam gisache. Apa nang hepazab kalam apa nang nifsa perke Prabhu Jesus apa Isor nang ni gathar jiu ni boleh jang daide nalai nang balagra kalam do Prabhu Jesus. Jare nang Prabhu Simpson ko apa nang ni jiu jang gehegera balagra kalam nalai balagra sing hoko pejan jang mana apa bebede na jare apa jang ko okrepton nagnai balagra sing hawari Satan ko pejan na take apa जों बयखौ आफानि गोथार जिउनि बोलोजों नों जोंखौ गोहोगोरा खालामदों हरबो नोंनाव आरज खालामदों नोंनि आथिं गुरियाव गंग्लायदों प्रभु जिसु नोंनि गोथार जिउ आरो अटसालायजों आफा नों जोंखौ जेब्लायबो सुफुं जेब्लायबो नों दैदेनदों प्रभु जिसु नोंनाव आरज खालामदों आफा औ नों बोलोग्रासिन इसोर आफा जों नोंनि आथिं गुरियाव खावलायदों प्रभु जिसु नों साफ्रोमखौबो नों दैदेनदों प्रभु जिसु जों नोंनाव आरज खालामदों हालेलुया प्रभु जिसु बे गासै आरजखौ प्रभु जों नोंनि आखायावनो गथायबाय बे फारसे गोथार जिउ नाजरतनि प्रभु ख्रिस्टनि नामाव बिदों आमेन praise the Lord praise the Lord praise the Lord